खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि थाखाय गोजोनथाव खौरां थामहिनबा बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै बे समाव बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय जे बर'फोर बे बर'फोरनि थाखायबो आलादा मोनसे काउन्सिल बे समाव फैफादोंमोन आरो जायखौ नोजोर बोनानैनो बे समाव बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोराबो जे राजखान्थियारि समाजारि बायदि बिथिङाव रैखाथि मोननो थाखाय बे BKWAC खौ गायसननाय जादोंमोन आरो बे गायसननाया गोलाव सम नाथाय बेनि गामि आरो बियाब दानाय बे जाफुंसाराखैमोन नाथाय बे समाव गिबि खेबनि थाखाय बे गिबिसिनै बे समाव गिबिसिन सेथि खोलोबनि थाखाय गामिनि मुं फारिखौ फोसावदों आसाम सरकारा थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय आरो बे समाव बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां गिबि खेब बिथांमोना देरहासारबाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाजों फैफानाय BKWAC आरो बे BKWAC बायदियै बे समाव गामि सोसननायनि थाखाय गोलाव सम नांनानै दंमोन गोलाव सम जुजिबाय दंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो गुबुन माहारि आफादफोर बे आफादफोरा जुजिदोंमोन आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव आसाम सरकारनिफ्राय फोसावनानै होदों बे समाव बिटिआरनि जे बायजोआव रायजो जानाय बिथांमोना BKWAC महरै मोनसे काउन्सिल गायसननानै होदों आरो जायनि गेजेरजों बे समाव रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै राजखान्थि आरो समाजारि बायदि बिथिङाव बिथांमोनखौ रैखाथि होनांगौनि बा मोननांगौनि थाखाय बे समाव BKWAC खौ दाफुंनानै होदोंमोन नाथाय बे समाव बे BKWAC आव गामि सोसननाय बियाब दानाय बे जाफुंसाराखैमोन नाथाय गिबि खेबनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय फोसावनानै होदों जे बे समाव गामिफोरखौ आरो सेथि खोन्दोनि थाखाय बे समाव गामि फोसावना होदों बबे जिल्लायाव बेसेबां गामि फोसावनानै होदों थामहिनबा बे समाव मख'दों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबिसिननि थाखाय फोरमायनो थाखाय आखायाव लादों मैया UBPO नि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों जे BKWAC आव जे गामिफोरखौ आसामनि गुबुन जिल्लाफोराव बबे जिल्लायाव बेसेबां गामि थिसननानै होदों बे समाव रोखा फोरमायनायखौ नुनो मोनदों फारि फोरमायनो थाखाय नोंथांमोननो गेजेराव लादों दरं जिल्लायाव गासै गं 33 गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननाय जाबाय जोबोदनो गोजोनथाव खौरां बे समाव धेमाजि जिल्लायाव 182 गामि बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय डिब्रुगड़ जिल्लायाव गं 11टा बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय होननानै फोरमायथिदों थामहिनबा बे समाव मिथिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो लखिमपुर जिल्लायाव गासै 45 बर' गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननानै होबाय नलबारि जिल्लायाव गासै 73 बर' नखरखौ बे समाव थिसननानै होबाय आरो बेनि अनगायै बरपेटा आरो बजालि जिल्लायाव गासै 86टा बर' गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननानै होबाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरां थारैनो फारि फोरमायगोन जे बबे जिल्लायाव बे समाव बेसेबां अनजिमानि बर' गामिखौ थिसननाय जादों बे समाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों बङाइगाव जिल्लायाव गासै 24टा बर' गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननाय जाबाय काछाराव गासै गंगु बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय सराइदेवआव गासै 23 बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय धुब्रियाव गासै गं 6 बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय हाइलाकान्दियाव गासै 28 बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय हजायाव गासै गं 18टा बर' गामिखौ बे समाव थिसनदों कामरुपआव बे समाव गासै 73 बर' गामिखौ थिसननाय जाबाय श्रीभूमियाव बे समाव गासै गं 2 गामि बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय गलाघाटआव 199 गासै बर' गामिखौ थिसननाय जादों कामरुप मेट्र'आव गासै 60टा बर' गामिखौ बे समाव थिसननाय जाबाय मरिगाव गासै गं 24 बर' गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननाय जाबाय नगावआव गासै 45 बर' गामिखौ थिसननाय जाबाय तिनसुकियाव गासै 18टा बर' गामिखौ थिसननाय जाबाय होननानै फोसावथिदों UBPO निफ्राय थारैनो मख'नांगोन जे बे समाव फारि मोनफानि उनाव मोनफा गोलाव सम बिटिआर गोजोन गोरोबथा आबुं 5 बोसोर जाबाय आरो बे 5 बोसोरनि उनावसो फोसाव
लोमसाव जाबाय जे BKWAC नि जे गामिखौ आरो मिजिं थिनो हायदे फैबाय थानाय समाव जाखिनि बियाब दानायनि जे आद्रा खामानि दं बे आद्रा खामानिया जाफुंसारगोन आरो बे समाव UBPO निफ्राय मोनसे रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव जाखिनि आद्रा थानाय गामिफोर बे गामिफोरखौ बावैसो साननि उनावनो नैथि खोलोबाव थिसननाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों जि बिथाङा बुंथिदों जे जिंगा सिनांगौ बाथ्रा बेफोरबायदि गैया जाय बिथांमोननि गामिया बे समाव थिसन जायाखै बे थिसन जायै गामिफोरा थाबैनो थिसन जानायनि मोनसे मिजिं दं थामहिनबा बे समाव थिसन जागोन होननानै फोरमायथिदों UBPO निफ्राय आरो मख'नांगोन जे बे समाव जाय गामिफोरनि मुं फारिया बेवहाय फैयाखै थामहिनबा बे जाखिनि जिल्ला फोसावनाय बे जिल्ला वाइसआव जाखिनि गामि फोसावदों बे गामि फोसावनाय मुंफोर फैयिफोरखौ बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव माखासे भिलेज कोड गैयिफोरा बे समाव बेवहाय फैयाखै आरो बिथांमोना पेनिक जानो गोनांथि गैया थामहिनबा जिंगा सिनांगौ गैया दुखु मोननांगौ गैया गासैबो गामिया फारि फारि थिसन जागोन होननानै फोरमायथिदों UBPO निफ्राय बा UBPO नि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों थारैनो मख'नांगोन जे BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाजों फैफायनाय जे BKWAC थामहिनबा BTR नि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय बे गिबिसिन देरहासारनाय होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव रोखा जायाखैमोन जे BKWAC आ माबे गामिया थिसन जागोन माबे गामिखौ लानानै BKWAC आ जागोन आरो बेनि थाखाय सिमा आरो बेनि थाखाय जाखिनि बियाब दानाय बे बियाब दानाय मोनसे गुलुं गुजुं थासारियाव दङमोन जे रोखा नङामोन जे बबे गामिया BKWAC आव थागोन बे समाव BTR आव थागोन बे मोनसे गोनो गोथो थासारियाव दंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै मोनसे दाबिया थादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद BTR सरकार UBPO BKWAC नि जे सोद्रोमाफोर बिथांमोननि जे दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिनिफ्राय दाबि थादोंमोन जे थाबैनो जे गामिखौ थिसननांगौ आरो बेनि उनावनो जे BKWAC नि जाखिनि बियाब दानाय बेखौ मावफुंनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे लेखा आसाम सरकाराबो खोथा होदोंमोन आरो बे खोथा होनायखौ लाखिनायखौ नुनो मोनदों बे समाव गामि थिसननाय बा गामिखौ बे समाव क्लियार खालामना होदों जे आसामनि गासै गुबुन जिल्लाफोराव बर' गामिखौ बे समाव BKWAC आव थिसननाय जाबाय होननानै बे समाव फोरमायथिनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन बे आयदाखौ लानानै UBPO निफ्राय साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा रनज पेगु ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार बिथांखौ साबायखर बावदों आरो बेनि अनगायैबो BTR नि खुंगिरि प्रमद बर' माहारियारि आफाद आरो उरखावगोरा ब्रह्म बायदिखौ बे समाव साबायखर बावनायखौ नुनो मोनदों दानिया फैदो बे समाव UBPO निफ्राय होनाय खौरां मेलनि गेजेरजों आबुङै मोनथिना लानि दिनै जिहेतु मोनसे गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन जिहेतु गोलाव मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा मोनथाम दिनै सुक्ति खालामबाय BSc सुक्ति BTC सुक्ति आरो जोबथा बर' गोजोन गोरोबथा एबा BTR सुक्ति बे गोरोबथानि गेजेरजों जोंबो BTR नि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि रैखाथि मोननायनि थाखाय आरो जोंनि रांखान्थि थामोनथाखौ गोजोर खालामनाय बा सोलोंथाइ भाबै आवगायनाय जों सामाजिक भाबै रैखाथि मोननो थाखाय जोंबो जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोंबो जिहेतु मोननो हाबाय बे काउन्सिलनि दिनै गिबि खेबनि थाखाय गामि फोसावनाय जितु बे जागायबाय दिनै फोसावबाय आसाम सरकारा बेनि थाखायनो जों आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांखौ जों दिनै गोजोननाय बावदों आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि जों बिथांमोनखौ गोजोननाय बावदों दिनै जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जुथायै नाजानायनि गेजेरजों आरो गुबुन आफादनि हेफाजाबनि गेजेरजों दिनै जिहेतु गामि फोसावनाया जागायजेनबाय सेथि खेबनि थाखाय आरो आद्रा थानाय जेब्ला गामि दं बेखौ नैथि खेबाव फोसावगोन जिहेतु बे नैथि खेबाव थालांनाय जेब्ला गामि दङ बेखौ नैथि खेबाव थाबैनो फोसावनो थाखाय जोङो सोरखारखौ नारसिनगासिनो दङ आरो नारसिनबाय थानाया जागोन जेरैहाय गवालपारा आरो साउथ कामरुपआव थानाय राभा आसामाव थानाय बर' गामिफोरखौ थाबैनो बे काउन्सिलाव सोसननांगौनि थाखाय जोङो नाजागासिनो दं रायज्लायनाया सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो BTR सरकार जों जयैनो रायज्लायनायनि गेजेरजों बेखौ थाबनो फोजोबनो नाजागासिनो दङ आरो बे थाबैनो जागोन होनना जों फोसावदों आरो जिहेतु गिबि मन्थ्रिया जोंखौ मोनसे खावलायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे BTR आव हाबनानै आद्रा थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेब्ला गामि आद्रा थानाय
बेफोर गामिखौबो नैबे काउन्सिलाव सोनांगौनि थाखाय बिथाङा जोंखौ खावलायनाय लेखायै बेखौबो जाहाथे हानायमानिखौ सोनानै हाबथावथारि गामि माखासे जुदि थायोब्ला बेखौ थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनानै बे ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय जों आसाम सरकारखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे जेब्लाक दिनै जिहेतु गामि माखासे फोसावजाबाय आं बेखौ नोंथांमोननो फरायथिनानो नागिरदों। दिनैहाय दरं जिल्लायाव 33 गं गामि दिनै थिसनजाबाय। धेमाजि जिल्लायाव 182 आरो डिब्रुगड़ जिल्लायाव 11 गं, नलबारियाव 73, लखिमपुराव 45, बरपेटा बजालियाव 86 आरो बङाइगावआव 24 गं, काछाराव 9 गं, सराइदेआव 23, धुब्रियाव 6 गं गामि, हाइलाकान्दियाव 28, हजायाव 18 आरो कामरुप ग्राम्यआव 73 आरो श्रीभूमियाव 2 आरो गलाघाट जिल्लायाव 199 गं आरो कामरुप महानगराव 60 गं, मरिगांव 24 गं, नगांव 45 गं आरो तिनिसुकिया जिल्लायाव 18 गं गामि दिनै सेथि खेबनि थाखाय गिबि खेबनि थाखाय बेयाव सोसनजाबाय। आरो आद्रा थानाया जिहेतु नैथि खेबाव सोगोन आरो बेयाव माखासे जिल्लाफ्राव थालांदों, जेरैहाय मरिगांव जिल्लायाव माखासे बर' गामि थालांदों। जों बेखौबो सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो बेखौ सोनो थाखाय जों आसाम सरकारखौ नारसिनदों। आसामनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगुखौ जों जुथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जों नारसिनबाय थादों। आरो माखासे गामिफ्रा बेयाव नुजायाखै, नुजायैनि जाहोना जाबाय गामिया गैया बे नङा, थारमाने माखासे गामिफ्रा जाहैबाय भिलेज कड गैया। जायफ्रा भिलेज कड गैया साखाथिनि गामिफोरजों बे बर' गामिफोरखौ सोदेरफानाय जादों आरो माखासेखौ पार्ट भिलेज हिसाबै सोना लानाय जादों। आरो माखासे बर' न'खरफ्रा हाबिबो थानो हागौ। दा बेफोरखौ उनाव जोङो जेब्लानाखि जोंनि बियाबफ्रा दाजागोन, बियाबफ्रा दाजाबा बिसोरखौ जोङो भटार हिसाबै बिथांमोनखौ जोङो लाबोनो हागोन होननानै जोंखौ ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथाङा जोंखौ खावलायदों। बेनि थाखाय जोङो गोजोननाय बावदों बयनिसिमबो, आसाम सरकारनिसिम। आरो आद्रा थानाय जेब्ला गामिफोर नाराज जानांगौनि खोथा गैया, बेखौ थाबैनो जों सोसननायनि थाखाय काउन्सिलजों जों आरो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन